बयनिसिमबो निउस रिपर्टा नोंथांमोननिसिम आंनि बनसुनि जानानै बयनोबो खुलुमनाय जासिबाय। गोजोन्थों। दिनैनि प्रेस मिट लिंनायनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय दिनै एक्सपेल जाखानाय ग्रुपनि बनजित मन्जिल बसुमतारी, इराग्दाव नार्जारी आरो वाथिं बसुमतारी आरो नबज्योति स्वर्गयारी बिथांमोना एक्सपेल जाखानानैबो गावसोरखौ गनायनानै लानो हायाखै। जिहेतु बिस्रा साब्रैल'खा, बे साब्रैयानो सोरखौबा थुन सुलायनानै गोबां गावसोरखौ बनसु होननानै देखायनानै दिनैनि जोंनि समाजाव बहुद माने बानसावनाय, बहुद गाज्रि खामानि मावगासिनो दं। दा दिनै जोङो बिथांमोना बेहाय जौ लोंनाय मा लोंनाय खालामबाय थानायनि थाखाय जों बेहाय नुजाफैनो गोनां जादों आरो जोङो बिथांमोनखौ बाहायनो दंमोन, जों होखारहरनाय जाबाय। बेहाय दंमोन, जों होखारहरनाय जाबाय जों ग्रुपैनो, जाहाथे बिथांमोना नेक्स्ट टाइम बेहाय जोंनाव गाज्रि खामानि दावबायफैथों। लोगोसे जोङो बनसु हिसाबै जोङो अल आसामावनो दङ, जोङो खामानिखौनो मावगासिनो दं। जोंनि मेइन उद्देश्यआ जाबाय सेपारेटेड बड'लेण्ड, बिनि थाखाय खामानि मावगासिनो दं। लोगोसे जोंनि थामोनथा जोंनि यां जेनेरेसनखौ जों बोरै लिड खालामनांगौ बिनि ट्रेनिं आरो लिडारशिप ट्रेनिं प्लास स्किल डेभेलपमेन्ट प्लास एजुकेसन बिसोरखौ बोरैहाय लाङो बिनि सायाव जोङो खामानि मावगासिनो दङ। जोङो बहुदथा अर्गानाइजेसनजों जों खामानि जों इनभल्भमेन्ट जानानै जों खामानि मावगासिनो दं। जोङो जातिनि थाखाय जाहाथे जोंनि टारगेट, जोंनि गल बेखौ जाहाथे जोङो फिउचाराव मोनहैनो हायो आरो लोगोसे जोङो बनसु हिसाबै जोंनि बर' जातिनि गेजेरावनो जों जाहाथे बयनिबो अनसायनाय बांसिन मोनो बिनिबो जों खामानि मावगासिनो दं। लोगोसे जोङो बर' जातिनि जेसेबां अर्गानाइजेसन बिसोरजोंबो जों रायज्लायगासिनो दं आरो जोंनि जे टारगेट बेखौ जों मोनहैयो बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं। दिनैनि जों मेइन उद्देश्यआ जाहैबाय बिथां साब्रै एक्सपेल जाखानाय ग्रुपनि मानसिया जे इसिबां जे गोहोगोरा खालामनानै जोंनि सेक्रेटारिखौबो एटाक खालामदों, लोगोसे बिथांमोनखौ जों होखारहरनाय जाबाय दिनै। आरो नेक्स्ट टाइम बिथांमोना जाहाथे आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना बे कम्पाउन्डआव जाहाथे माने आगान दाहोफै। मोनसे इम्परटेन्ट खोथा आं मेसेज होनो नागिरदों, जिथु बे बर'निनो माने निउस आं मोनसे बुंनो नागिरदों। दा बिथाङा 38 लाख बिल जाबाय गौरां बिलायाव, बिथाङा दिनै होखारजाहरबाय। 38 लाख बिलखौ सोर बियार खालामगोन? बेहा मा सर्स दङ? बनजित मन्जिल बसुमतारिया बिथाङा दिनै थफ्ला थफ्लि होखारजाजोब्बाय। बिथाङा गौरां बिलनिफ्राय दिनै फुंनि समनिफ्राय बियो होखारहरजादों। फुंनि दुइथायाव होखाराखिसै, खिन्थु 9टासो समाव बेखौ थफ्ला थफ्लि होखारहरनाय जादों। दा रायजो राजाबो बेखौ एसे बुजिनानै ला। लिडारा बहाय थायो? लिडारा हायावबो उन्दुयो, सोरनिबा मोसौ गलियावबो उन्दुयो, सोरनिबा ओंखाम संग्रायावबो उन्दुनांगौ जायो। दिनै बनजित मन्जिल बसुमतारिया दिनै गौरां बिल बायदियाव 38 लाख बिल खालामनानै बेबो सिंगोल पेमेन्ट होआखै। बिजनेस मेनेजार बेहाय सिइअ दं, बेहाय सोरबा एमडि थागोन, सोरबा मेनेजारबो थागोन। बिथांमोनाथ' होखारगोन निस्सय। दा ओंखायनो बिराद दुर्भाग्यजनक। दा बेबायदि थालायनानै जाथिखौबो सालायनो हागोनफा? दिनै जोंनि गथ'फोरनाव सों, बिथांमोना बेसेबां खस्थ' खालामनानै जातिनि अर्गानाइजेसन खामानि मावो। जेलबो जानाय दं, नै बिथां खाथियावनो दं। दा बे लिडार जानो नागिरदों, नोङो
नोंखौ जोङो जानुवारि समाव होखारदों जानुवारि समनिफ्रायबो नों होखारनाया आरो होखारनायनि मेइन खारनानो बेनो दा बै हटेलनिफ्राय जोंनाव नटिस फैदों बे फैसाखौ BoNSUआ होनांगौ बै समाव एराउन्ड 35 लाख दा 38 लाख जाबाय अब्ला BoNSUआ बेखौ होनांगौ नामा BoNSUआ मानोथो होनो BoNSUआथ' जेबो सर्स गैया BoNSUआ गाव गावनि रायजो राजानि अननायजोंनो खामानिखौ मावनांगौ खिन्थु नोंखौथ' बुङाखै नोङो 5 स्टार हटेलाव था बेबायदिथ' बुङाखै जोंखौ रायजो राजाया जेब्ला थाङो जों केम्पेनिं खालामनो जोंखौ जानो होयो लोंहोनो होयो दै होयो जोङो आरामसे जाहोयो बेहायनो जों उन्दुयो बेहायनो जों खियो बिसोरनि जा बेबस्था एखमबा गैथाराबा जोङो मोसौ गलियावबो थानो राजि जों ओंखाम संग्रायाव उन्दुनो राजि हायाव उन्दुनोबो राजि बेसो जोंनि मुभमेन्टनि मेइन उद्देश्य सासे लिडार जानानै बेबायदि खालामनायाथ' थिग जायाखै बेसेबांबार बुंबाय बाहाय नों था नों नांगौबा अफिसाव था बाहाय जोङो सेंग्राफोर 8 जन थायो 8 जन गथ'फ्रा फरायो 8 जन गथ'खौ नों फराय सानफ्रामबो फोरों बिसोरनो फोरों नोङो सासे मास्टार डिग्री फरायनाय मानसि बे गथ'फ्रा बिसोरनो फोरों सानफ्रामबो 8 जन गथ'फोरखौ जों जानाय लोंनाय होनांगौ नों बेखौ फोरों नोङो मानो नोङो बबेबा स्टार हटेलाव थानो दरखार दं बाहायनो थाफै जों बहुद खावलायदोंमोन खिन्थु थानो हाया खिन्थु थाङै बोसोर बारनानै बेना बिलानो एथ' बुरजा जाहैबाय 5 बोसोर बारदों दा 5 बोसोर बारनानै बिला इसेबां जाहैबाय बे बिलखौ सोर होगोन BoNSUआथ' गैया BoNSUआ होनो हाया थेवबो बे गनायनो हाया मानिफ्राय होगोन बेयो नोंथ' गनायनो हाया जों नोंखौ लिडार बानायदों जों नोंखौ नोंनि थाखाय बेबायदि होनो हाया नोंनि थाखाय अफिस दं अफिसाव थानो हायो नोङो बाहाय आरामसे बेबस्था दं सौखि दं बाहाय टयलेट खालामना होनाय जादों बाहाय था जा आरामसे जाथिनि खामानिखौ माव लेपटप नांगौ लेपटप होनाय जादों आं बेखौनो बुंदों दिनै आं चिफ एडभाइजार हिसाबै बेखौनो बुंदों बिथांखौ इनकारेज दाहो बर' जाथिया बिथाङा मा मावदों मा भुल मावदों नोंसोरो एसे समनि गेजेरावनो मिथिगोन बिथाङा मा मावदों मा मावाखै बिथांखौ इनकारेज दाहो आरो बिथाङा BoNSU नङा खुनु BoNSUआ मोननै गैया BoNSUआ मोनसेयानो बे गावनि इग'नि थाखाय मोननै जायगायाव मोनसेया बङाइगाव जेराव एक्जिस्टिं BoNSU दंखायोमोन बाहाय BoNSU दादों आरो सेकेन्डआव माबा दाना होदों रायमाना बे मोननैल' दं बेनि अनगायै जेबो गैया दा ओंखायनो बर' जाथिया दिनै ब्रिटेन दैदेननाय जे BoNSU बिथांखौनो फल' खालामनांगौ आरो बिथाङानो जाथिनि थाखाय खामानिखौ स्टेप वाइसै खामानि मावगासिनो दं सम मोनोब्ला नोंथांमोननि गेजेरावबो सहैगोन टाइम एन्ड सिचुएसन लानानै जोङो खामानिखौ मावगासिनो दं आं बेखिनिखौनो BoNSUनि जानानै एसे एडभाइजार जानानै आं दिनै बे प्रेस मिट खालामनांगौ एसेबां गोनांथि गैयामोन खिन्थु दिनै आङो बेखौ बुंनो गोसो गैयाब्लाबो बुंनाय जाबाय आङो जिखि जाया बयबो बर' रायजो राजा आरो बिटिसि आरो आसामनि बर' रायजो राजाफोरनो बयनोबो खुलुमनाय जासिनानै आंनि बुंनांगौ एसेयावनो जोबनाय जाबाय गोजोन्थों नोंथाङा बुंदों मन्दिरा नैबे BoNSU मावख'आव आगान गैला होननानै बुंदों बिथाङा गैला बेहाय बिथाङा बेहाय बे मावख'आव आगान गैया बिथाङा जेबो कन्ट्रिबिउसन गैया बिथाङा जा मावदों जोंनि लोगोफ्रानो दिनै टेबोल चेयार जेसेबां लेट्रिन बाथरुम बे फांखा जेसेबां जोंनि लोगोफ्रानो जयैनो मावजोबनायखामोन जयैनो बयबो कन्ट्रिबिउट जा एसे हायो सोरबा डनेसन हरदों
एखमबा आंबो एसे हरबाय सोरहाबा हरबाय बयनिबो कन्ट्रिबिउसन जों बे अफिसखौ खालामनाय जादों खिन्थु बिराद इग' बे इग'जोंनो बे अर्गानाइजेसनखौ गावनि होननानै बुंदों गावखौ फाउन्डार प्रेसिडेन्ट होननानै डिक्लेयार खालामदों फाउन्डार प्रेसिडेन्टआ फाउन्डारल' जाया जाथियाबो अर्गानाइजेसनाबो बयबो बेखौ फल' खालामनांगोन आरो बियो बिमा बिफानि सम्पति नङा BoNSUआ बिमा बिफानि सम्पति नङा दिनै आंबो एडभाइजार हिसाबै दङ आंथ' गाबोनबो गैया दिनै नैबे सानसुमा बसुमतारी बिथाङाबो बेबो थिराथा नङा गावनि समजों लोगोसे जाथिनो जा खामानि मावनांगौ बेखौ बयबो मावगोन खिन्थु बनजितआ बेबायदि नङा बनजितआ लागातार गावनि माने गावनि डिक्टेटर हिसाबै सोलिगासिनो दं आरो बे डिक्टेटरजों सोलिनायनि थाखायनो इग'नि थाखायनो दिनै बे साब्रै मानसि दं बे साब्रै मानसिया गोदान गोदान रिक्रुटमेन्ट खालामनानै गोदान गोदान प्लेसमेन्ट खालामगासिनो दं आरोखि खिन्थु रायजो राजा बेखौ बुजियो दिनै बिसोरखौ खुनु BoNSUनि नाम लानानै बुङोब्लाबो खुनु एक्सेप्ट दा खालाम आं रिकुवेस्ट खालामो